गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बर' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ गुवाहाटी गोजौ बिजिरसालि थिसननायाव बर' राव बोखारजानायखौ लानानै एबसुआ साख्रि सावनायनि नटिस सावदों। बिजिरसालि थिसननायाव बर' रावखौ बोखारजानायखौ लानानै मरिगाव एबसुनि हेंथा सोमावसारदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आबसु मरिगाव जिल्ला आफादनि सोद्रोमाफोरा बावैसो जालांनाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि साख्रिनि फोसावनायनिफ्राय बर' रावखौ बोखारजानायनि बेरेखायै बुधबाराव हेंथा सोमावसारदों। सोमावसारगिरिफोरा आबसु जिल्ला मावख'नि मोखाङाव थिसननाय फोसावथायनि मोनसे कपिखौ सावदों। बर' रावनि फारसे नेवसिनायखौ सहायनाय जानाय नङा आरो जों जोंनि दाबिखौ गनायनानै ला बायदि स्लगान होनानै सोमावसारगिरिफोरा आसाम सोरखार आरो न्याय बिफानखौ संबिजिरारि गनायथि मोननाय रावखौ नेवसिनायनि दाय होदों। आबसुनि जिल्ला आफादगिरि जयचन्द्र बर'आ खौरां बिजोंनि सिगाङाव बुङो, बेयो जोंनि रावखौ रोखायै लाजि फोनांनाय। जों बिजिरसालिजों लोगोसे गासैबो थिसननाय बिखान्थियाव बर'खौ थाबैनो सोफानो दाबि खालामो। बे हेंथा दिन्थिफुंनाया बिटिआर आरो BKWSC ओनसोलफोरजों लोगोसे रायजो नाङै सोमावसारनायनि बाहागोमोन, जेराव बर' रावनि खाबु बिदोंमोन। जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्टनि आनजाद, जेराव असमिया रावा 20 नम्बरनि थाखाय गोनांथार। आसाम जुडिसियेल सार्भिस ग्रेड 3 आनजाद, जेराव असमिया रावा 50 नम्बरनि थाखाय गोनांथार। एबसुआ बे आगानखौ फारागथि गोनां होनना बुंदोंमोन, बेखौ दिन्थिनानै दि बर'आ संबिजिरनि 8थि फारियाव फारिलाइ खालामजानाय आरो आसाम मावख'आरि राव सोदांनाय आयेन 2020 नि सिङाव लोगो मावख'आरि राव महरै गनायथि होजानाय। फरायसा आफादा गावनि गोजोन सोमावसारनायखौ सोलिबाय थानो समायखिरा लादों, जेब्लासिम न्याय मोना आरो रावारि मोनथायखौ लाखिनाय जाया। नैथि खौराङावनो दङ गवालपारा होखारनाय समाव पुलिसआ गुलि गावदों, सासे थैदों, गुबुन सासे जोखोम। आसामनि पाइकान रिजार्भ फरेस्टआव हाग्रा होखारनाय हाबाफारिया बुधबारनि फुङाव हिंसायारि जादोंमोन, जेराव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो गुबुन सासेया जोखोम जायो। बे अपारेसनखौ आसाम पुलिस आरो हाग्रा बिफानआ जयै हाग्रानि हानिफ्राय आयेन बेरेखायै थाफैग्राफोरखौ बोखारनो थाखाय खालामदोंमोन। थासारिया गाज्रिसिन जादोंमोन जेब्ला अजद होजानाय बेदखल खालामग्राफोरनि मोनसे गिदिर हानजाया होखारनाय हानजाखौ हेंथा होदोंमोन। मावख'आरिफोरनि बादिब्ला, होंगो दोंगोआ माखासे सुबुंफोरा पुलिस मावथिफोरखौ गाग्लोबदोंमोन आरो अपारेसनखौ होबथानो नाजादोंमोन। बेनि फिननायाव पुलिसआ होंगो दोंगोखौ दबथायनो थाखाय गुलि गावदोंमोन। बे गावलायनायाव सुकुर हुसैन मुंनि सासे सुबुंनि जिउ खहा जायो। फारसेथिं गुबुन सासे कुतुबुद्दिन शेखआ जोखोम जायो। रिपर्टफोरा बेखौबो सुबुरुन होयो दि दावराव दावसिनि समाव माखासे पुलिसफोरा जोखोम जादोंमोन। ओनसोलनि थुनफावथायारि नुथायफोराव सुबुंफोरखौ होखारग्रा हानजानि सायाव अन्थाइ खुबैनाय आरो गंसे जावखांग्राखौ खहा खालामनाय नुनो मोनदों। माखासेखौ लावथिफोर लानानै आरो पुलिस मावख'गिरिफोरखौ होसोनाय नुनो मोनदों। होखारनायनि थांखिया कृष्णाय रेन्जनि सिङाव पाइकाजान रिजार्भ फरेस्टआव 140 हेक्टरियान बांसिन हाखौ दानस्रांनायमोन। बिबानगिरिफोरा बुंदोंमोन दि बिसोरो गले गले थाग्राफोरखौ ओनसोलफोरखौ गोजोनै नागारनो थिनदोंमोन। हाग्रा मावख'गिरिफोरा बुङो दि आयेन बेरेखा थागिलिफोरा हाग्रानि सोरबिथिं बिखान्थिखौ गोब्राबै खहा खालामदों। पाइकान रिजार्भ फरेस्टआ 711 हेक्टर हालाम आवग्रियो, जायनि गेजेराव 140 हेक्टरनि बांसिन हालामाव दखल खालामनाय जादों होनना मिथिनाय जादों। थामथि खौराङावनो दङ डक्टर निलुत सरगयारिया रौतायाव धोरोमारि मिरुफोरनो अनसुंथाइ रानदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत सरगयारिया रौता बियाबखौ नायदिंहैयो आरो आलारि सोरां बिथांखिनि सिङाव गोनांथार सुबुं अनफावरि हाबाफारिफोराव बाहागो लायो। श्रीमन्त शंकरदेव संघ रौतागुदि मिरुआव डक्टर सरगयारिया धोरोमारि आरो हारिमुआरि हाबाफारिफोराव हेफाजाब होनो थाखाय मोनसे रिंसारथि खान्थि रानदोंमोन। बिथाङा गोलाबिल भिसिडिसिनि 2 नं माझगाव बाथौ थानसालियाव राङारि अनसुंथाइनि चेकबो गथायो। बेफोरनि अनगायैबो बिथाङा बिटिआरआव धोरोमनि फसंथानफोरखौ गोख्रों खालामनो आरो हारिफोरनि गेजेराव खौसेथिखौ बांहोनो सोलिबाय थानाय नाजानायनि बाहागो। बे हाबाफारिफोरा
गोनां गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर'नि नोजोर आरो दैदेननायखौ दिन्थियो, जायनि थांखिया ओनसोलनि हारिमुआरि आरो धोरोमारि मिरुफोरखौ गोहो होनाय। ब्रैथि खौराङाव दङ आसामाव गोदान फोरोंगिरिनि साख्रि ओंखारदों। एस थिसनथाइ 2025 नि फोसावथाइ ओंखारदों। आसामाव फोरोंगिरि साख्रि नागिरग्रा बिथांमोननि थाखाय गिदिर आपडेट। सर्व शिक्षा अभियान एस आसामा 2025 मायथाइनि थाखाय मोनसे गोदान फोरोंगिरि थिसननायनि फोसावथाइ फोसावदों। सोर एप्लाइ खालामनो हागोन? सिटेट उथ्रिनाय बिनायसाफोराल' आरजाथाव। आरज गाबख'नायनि खालारफोर 17 जुलाइनिफ्राय 27 जुलाइ 2025 मायथाइसिम। पस्टनि मुं लोगो फोरोंगिरि। अनलाइन आरज खालामनो हागोन। ssa.assam.gov.in थां। आसामनि सिङाव फोरोंगिरि महरै हाबा मावनायनि बे सनानि खाबुखौ दाखोमा। बाथि खौराङाव दङ चिराङाव हाग्रानि जिब जुनारनि बेरेखा बेसादनि थाखाय 7 हमजादों। मोसानि बाहागोफोरखौ जब्द खालामनाय जादों। आयेन बेरेखा हाग्रानि जिब जुनार फालांगिनि सायाव मोनसे गेदेर सिग्रोमनायाव आसामनि चिरां जिल्लायाव बिजनी पुलिस आरो मानास हायुङारि पार्कनि बिबानगिरिफोरनि जथाय अपारेशनाव 7 सुबुंखौ खानाय जादों। जर'खा इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव बिथा खालामनानै सिग्रोमनायाव गोबां बिबांनि हाग्रानि जिब जुनारनि हेंथा बेसाद मोननो हादोंमोन। आसामनि मोनसे मावख'आरि आपडेटनि बादिब्ला जब्द खालामजानाय बेसादफोरनि मादाव गंथाम लहा मैहुर खालामग्रा ट्रेप, 4 गिदिर हाग्रानि अमानि हाथाइ, 6 गुबुन गुबुन हाग्रानि जुनारनि हाथाइ, गोबां जुनारनि बेगें, मोनसे गोरान मोसानि सालाय, मोसानि खानाय आरो 20 अमा फिसिग्रा सुट दं। हानजाया आयेन बेरेखा मैहुर खालामनायाव बाहायजानाय सन्देहगोनां पिस्तल हमनाय आरो लहानि पाइपफोरबो बोखांनो हादोंमोन। हमजानाय सन्देहगोनां सुबुंफोरखौ आथिखालाव सोंनाय फिन्नाय खालामगासिनो दं आरो हाग्रानि जिब जुनार रैखाथि आयेननि सिङाव आयेनारि राहा लागासिनो दं। बिबानगिरिफोरा बुंदोंमोन दि बे अपारेशना ओनसोलाव मैहुर खालामग्राफोरखौ फोजोबस्रांनो सोलिबाय थानाय नाजानायनि बाहागो। इउनेस्क'नि वर्ल्ड हेरिटेज साइट मानास हायुङारि पार्कआ बांसिन नोजोर होसेयावबो मैहुर खालामग्राफोरनिफ्राय सिगिनायजों मोगा-मोगि जानांगासिनो दं। मावख'आरिफोरा बुंदोंमोन दि नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं। 6थि खौराङाव दङ मरिगावआव गथ'सा आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव सासे सुबुंखौ 20 बोसोरनि साजा फोसावदों। आथोनारि दायनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि पक्स' आयेननि सिङाव मोनसे गेदेर रायाव मरिगाव बिजिरसालिया मिथुन बंगताई सासे उन्दै गथ'साखौ आथोनारि गाग्लोबनायनि थाखाय 20 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावदों। बे रायखौ उफ्रा सत्र बिजिरगिरि लोगो जर'खा बिजिरगिरि आरो आहमेदआ पक्सक केस नं 92/2024 जों सोमोन्दो लाखिनानै होदोंमोन, जाय मरिगाव पुलिस थानानि केस नम्बर 110/2024 निफ्राय फैदोंमोन। गरमारी गामिनि थागिरि आरो जांगप बांताईनि फिसाज्ला बांताईखौबो 30,000 रां जुरिमाना होनाय जादोंमोन। जुदि जुरिमाना होनाय जाया, अब्ला बिथाङा आरोबाव 6 दाननि जोबथेसालियाव थानांगोन। दायनिगिरिया सिगांनिफ्रायनो 1 बोसोर 2 दान आरो 11 सान जिम्मायाव थाखाबायमोन, जायखौ बिथांनि साजानि बेरेखायै थि खालामनाय जागोन। थि खौराङाव दङ आसामनि बासबारिनि थाखाय 252 कौटि रांनि वैगन ओभारहल हाबखौ गनायथि होनाय जादों। सा-सानजायाव बिथायारि सानज'थायखौ बांहोनायनि फारसे मोनसे मख'जाथाव जौगानाय, मानोना बेखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो मिरु रेल मन्त्रि अश्विनी वैष्णवआ गनायथि होदोंमोन। बे गोदान रेलवे मावबादाया आसामखौ ओनसोलाव वैगन फाहामनाय आरो सामलायनायनि मोनसे गाहाय मिरु जानायाव हेफाजाब होगोन। बेयो थोंजोङै आरो खेंस्लायै साख्रिनि खाबुफोर दिहुनगोन, रेल सिबिथायखौ बांहोगोन आरो मेक इन इन्डिया हाबाफारिखौ गोख्रों खालामगोन होनना साननाय जादों। बे मावथांखिखौ #AdvantageAssam2 हाबाफारिनि बाहागो महरै दाजाबदानख'यै नाजावनाय जादों, जायनि थांखिया आसामनि दारिमिनारि आरो जौगाथायनि थांखिफोरखौ जाफुंहोनाय। मावख'आरिफोरा मुंख'दोंमोन दि बे मावबादाया गोजाननि फाहामनाय सुबिदाफोराव वैगनखौ रोगानायनि गोनांथिखौबो बाङाइ खालामगोन, ओनसोलाव माल रोगानाय आरो लजिस्टिक्सखौ बांहोगोन। बे हाबाफारिया सा-सानजायाव फोनांजाबनाय फालांगि आरो रांखान्थियारि जौगाथायखौ बांहोनो थाखाय सोरखारनि नाजानाय थानायखौ दिन्थियो। 9थि खौराङाव दङ कक्राझारआ 125 कौटि रांनि स्टेडियाम मोनगोन। बे बाथ्राखौ बुंथिदों हिमन्त बिश्व शर्माया। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मंगलबाराव कक्राझारनि थाखाय 125 कौटि रांनि जोलुर स्टेडियाम फोसावदों। बे मावथांखिया बे बोसोराव जागायगोन आरो 3 बोसोराव फोजोबनाय जागोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों।
रिपर्टनि बादियैब्ला सीएम बिथाङा साय फोथाराव बड'लेण्ड सीएम काप जोलुर बादायलायनाय 2025नि जोबनाय फोरबोआव फोसावो। बेबादिनो स्टेडियामखौ उदालगुरि, चिरां, तामुलपुर आरो बाक्सा जिल्लाफोराव लुनाय जागोन। सीएमआ अलिम्पिक चेम्पियन अभिनव बिन्द्रानि फाउन्डेसनजों जौगाहोजानाय क'क्राझाराव मोनसे गोजौ दिन्थिफुंनाय गेलेमु फोरोंथाय आरो रिहेबिलिटेसन मिरुबो बेखेवदोंमोन। मिरुआ मोनसे उखुमनि सिङाव जौगा फोरोंथाय, दुखु मोननाय जोथोन आरो रिकभारिनि हेफाजाब होगोन। गिबि मन्थ्रिया 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथानि उनाव ओनसोलनि गोजोन आरो जौगानायखौ बाख्नायदोंमोन आरो बेफोर गोदान सुबिदाफोरखौ बिटिआरखौ मोनसे गेलेमु मिरु बानायनायनि फारसे आगाननि अन्थाइ होनना बुंथिदोंमोन। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।